नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि हलि बावनाय थाबाय। ओइ दा खिमारदोना दे गिदिंगासिनो जों गामि गामि दायो। हेपि हलि हेपि हलि साबोन लादो बल बेजों लादो दुगैनो थाखाय दैमा थान्दा मोनबाय लोगोफोर नांखो मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ माम तो कुछ क्लब रंग क्लब रंग माम मुझे बैंग ऐसा ऐसा Mayor, ayo di mana? Dia benar aku. Ini kasih guna ke? Ini sih. Ini deh. Penjualan sekolah berangkat. Oh, star apa bagai? Nah. Happy Holi guys, Happy Holi. नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि हलि बावनाय थाबाय एल बड' इउटुब चेनेलाव हलि गेलेगासिनो जों दायो गामि गामि फोनबोजोब्बाय नै ब्लगार नै जोंनिया हर्स ब्लगार हलिनि नामाव यो यो हलि हेपि हलि गाइस Holi re holi guys boga sini nih yo boga Ganza Master boga yo holi yeah guys, garni halat kharap hom baisire. Mama pundu nai. Ses anggaria. Ses. Pagina singo absena denga. Pundu nai de. Ada. Ada. Kimar dina? De negasino jeng waiting. Holi गेलेगासिनो guys. Hello guys, this is YouTube channel El Bodo. Subscribe to HML in Holi is coming in Alaska. This is pink color Holi is red. Holi guys. Holi nama beregaसिनो आरोना दिनै जमा गामिनि सेंग्रा सिख्ला Guys, देखो होली का नजारा इस तरह गांव में मनाया जाता है। होली नाम ऐसे गेलेबाय आरोना लोगोफोर गिदिंगासिनो जों गामि गामि दायो गेलेगासिनो होलिनि दिनाव बर' बाजाराव नेगासिनो जायखिमखौ फोननो नेगासिनो नै फायबाय खाथियाव
Holi. Guys, happy Holi. Guys, kau kalah guys nih pokok. Rong lana guys nih rong. Happy Holi. Dhamaka jangan dine. Kau kalah nih di sini deh. Live berkene. Ye kon gila son. Oli kau kalah teman guys. Kau kalah teman dia. Gasen pelik to koran sudah gini guys. Kau kayaknya seperti ini dia apa pun guys. Besang gilde macam ya. Jeble dah lang mai. Dan itu kon masih dengar. Naik dem. Mun bala mun apa gila ar. Kalah nih iseng guys. Lagau diaper ini coy. Plastik kau zoma mix kalam dah lah. Dugi thang beda जोङो Cimari दैमायाव Bye Happy Holi Acha Holi Happy Holi Welcome to Dima going away. Dima going Dima. Dugini tanggasnya Dima ya, happy Holi. Happy Papa Holi. Holi. Happy Papa Holi. Happy Papa Holi. Holi. Papa Holi. Sabun lada bolbe sing lada dugini taka दैमायाव Serba clever ding nama mai bai pun datang dia mai gaide नै नायनागोन साइना बड़ा mai Happy Holi mai boxi दैमायाव दुगैनो थांगासिनो ज' नो गामसा गानलायदो जों माखासेया Gamini kejar na guys, enjoy kamdo, Holi dinau, enjoy. Gamini londa sengreber, kasih lah nangen single kejar nang kebak, bungor. Mamro mana kan dia? Happy Holi. Holi, matahari manken aja saya. Kenapa? Lagau. Matahari gak kebaik dayo. दैमा मोनसिगोन दैमा. दुगैनोसै दैमायाव. दैमा मोनबाय दैमा दुगैनो थांगासिनो. दलंघाटनि पुथिमारि
पुथिमारि दैमायाव दुगैनो फैदों जोङो हलिनि या हे नाथिफोरा गाइस दुगैनो दिय'नि पावार नायनो हागोन दिय'नि पावार लागाव लगाव फिस्लालाय जायाखै tuh sampai leo ukar Scooty power guys, Scooty power. Puthimari River. Guys, come to channel my. Dugina video. Happy Holi. Ruling. Lagaw. Dugidina जों दायो आरामसे दुगैनोसै नै जोंने बनाया बरानो हिट सेफ B-boys second B-boys लगाव second B-boys लगाव Bye जाबाय दुगैनोसै जोङो दायो गाइस बरियानो साफा जाना लानोसै दुगैनोसै आं दायो गाइस लगाओ गाइस ठंडा पानी में नहाना चाहिए दुगैगासिनो नै लोगोफोरा आं दासो गाइस दुगैहांबाय साफा जाबायनोखा आं दासो दुगैनायदो गाइस दुगैनायदो बेसां हेन्साम सेंग्रा दोङो नै जोंनि गामियाव नायनो हागोन बेसां हेन्साम सेंग्रा गाइस दुगैगासिनो थब्लबाय आं खोन्नै गाइस गाइस दुगैग्रोना लानि आङो दुगैबाय थादो नायनो हागोन नै पुथिमारि दैमायाव दुगैगासिनो जों हलि गेलेनानै थान्दा मोनबाय दुगैनानै थांसै आरोना दायो दुगैग्रोना लानि आं दुगैहांबाय आं गाइस सला गाननानै बरिया थांसै दुगैहांजोब्बाय मालाय इसोरा आं दासो खाराखैनो आंनिया बिखानिया सुबाबो सला गाननानै थांसै दुगैखांना फैबाय जों दायो थांसै आरोना दुगैहांबाय थांबाय लोगोफोरा गारजुना थांबाय काम गैया लोगोफोरा जोंना गारजुना थांबाय जों दा खानलुसै नै दुगैहांनानै बरियानो थाव लाबाय थांसै दायो न'आव थ' लोगोफोर हलिनि भिडिअखौ माखौ नांखो कमेन्ट खालामबानो जाबाय आं माने बहुत गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ होया नोंथांमोननि गेजेराव बेनिखायनो दिनै हलिनि नामाव भिडिअ मोनसे बानायबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस